दे बुंदो डायलग मारि दे नों डायलग मारि मा होननानै डायलग मारिनांगौ बुंलाबायसै हेलौ गाइस आंनि मुङा रवdwmpuri you are welcome to my YouTube channel again नोंथांमोनखौ आरोबाव आंनि YouTube channel बयखौबो बरायबाय दा नोङो बिथाङा डायलग मारिनो नागिरदों बुंदो दे डायलग मारि दे डायलग मारिनो मारिला आं सोंदों डायलग मारिनोसै नालाय ना सारनानै मालाय सिगां बायदिसिना ना सारनानै लांखांबाय मोननै जागोन तितागुरिनि चार्ज बेखौ नुनो मोनबोदों 1917 एस्टाब्लिश जादों बे चार्जआ नैबे जोहोलाव जेडि रड ट्राफिक मटर गारि खारनाया जोबोद खम दिनै आरो किबि स्कुलाबो खाथियावनो दं बेवहाय लिरनाय दं तितागुरि बाप्टिस्ट चार्च क'क्राझार बे लामाया जेडि रड जायखौ बुङो जोहोलाव दैमालु रड बेनिफ्राय कारिगावसिम क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम लेंहरफिननावदो सोमोन्दोआव जों आबै आरो आबौ जायो नाथाय इलिसिया बेखौ आयंसो जायो इलिसिया एकदम खारबोथारो लोगो हमनो आबै आबौखौ लोगो हमनो मैथा बांगाल मैथा फुख्रि गोरलैयानो गोरला जिंका माबेबा फोरलेमा गिदिरथार नै क'क्राझार मालाय ना हमगासिनो ओइलाय नुहुरो ना आंना केमेरायावनो आब'आरि ना इलिसा औ नै नोंसिना बिमाया ना हमगासिनो दं हा नायदो बेयाव गाखोदो बेयाव गाखोबोयो नुहुरबाय नुहुरा खुमब्रा फिथाइ हांसोजों जानांगौ देनां ना खुमब्रा फिथाइ हांसोजों जानांगौ देनां थाद'दो आब' मोसा मोजां फुटबल क्लाब बियो एस्टाब्लिश 1990 मोसा jangan bicara Rwdwm community Ini kayaknya ada wanita yang dengan muket kalamnya. Ini udah high school, mani high school dong. Kalah video. Dan kalamnya.
बांसिनानो सोर' Anta. बावबाय Titaguri High School Titaguri High School. 1978 आव गायसननाय जादों गोदानै 2008 Corona. जोंनि जेराव कर'ना बुंनाया बेवहाय सिगां क्वारेन्टाइन सेन्टार खालामनाय जादोंमोन नाथाय दा दोनाखिसै गोबाव सम जाबाय आरो हस्टेलावसो दोनदोंमोन बेनिफ्राय नुहुरद्राया बेयो एकाडेमिक ब्लकसो बर' मिडियाम एसामिस मिडियाम मोननैबो दं बे गभर्नमेन्ट स्कुलाव खबाइनि नाखौ नायनोसै दानिया बोथिया आच्छा बेफोर गासिबो दैबानानि इम्पेक्ट दानिया ना मोनसे गारबाय जेरै हागौ जेरै रोंगौ हमनाय जाबाय नाखौ खस्थ' खालामनाय मथे फसायथावथावबो मोनबाय नाफोरखौ सुमफ्राम फिथाइ खायसेया सफारिबो बुङो गोथांसो नाथाय होमब्लाबो जानोसै बिनि उनाव वार्कआउट खालामनायसै दान्दिसे सम आराम फिथाइयाबो माथो गाखोगोन उसाव खालामनो नागिरदां फैदो खर'आव था दे केमेराखौ दादों दे खेबसे बानायो फैबाय आं बारा हाया बारा हाया गुलाब जेबो नों केमेराखौ दादो Fly away. It's the first time of today. To dream, believe. You are the strength. You're all I need. Oh, gonna give it a shot. Only one of me to shield you all from the enemy. You're a superhero. You're a superhero. Can I be your superhero? Superhero. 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 Can I be your superhero? Nih bikin barangan ayam mah. Hero. Superhero. Superhero. Superhero.
나이긴다. 내꺼. You are the strength, you're all I need. 이친다 잘했어. 나는 이친이. Oh, gonna give it a shot. Only one of me to shield you all from the enemy. Last set. You're a superhero. 이거 가면은 그래 잡아. 이거 뭐 해볼까? 그러나 이거 맛있게. Rồi. Miếng bớt đi. Rong Media. 이거 숨하면 돼. 숨함? 남자분. Opa. Rong Media. Cứ thằng sĩ. 뭐. 수랑 그 thằng sĩ đi.